Ngan apa roh pengen kah? Lalu untuk bilang, Bubagrai ulokto, Subramothai ulokto, Bubagrai ulokto, Bubagrake. agak panjang coba pakai sini, lama sonai rok, bagi serapsa minit sing konglai, naik, start dari jam sing konglai, start. Ya kalau dari coba nisi bayar kali, kayak tadi sanai sini tak bisa warna susi tomoba. Oh edisi bas six schedule sing sostopo silman mani. Obono जों मुइतो खायना नांमानि कारण उनखा ओबो कायसा सिनि दफानि बागै कायसा रक्षा कवचनि जेता वानजिको गयमानि आबो कायसा रक्षा कवच हायनो जों तिनि एडिसि मानिया हंखाय जों तिनि अ एडिसि बेबा बुइनि यागो सगैबाय कामो अ हा तमा एडिसिनि हा बे जों तिनि आबन बागै विशेष भावे 1984 सननि तिनि नेव सालनो अ सिक्स शेड्यूल नि साइन नंमानि साल आबनो न तिनि जों मुइतो खायो फियाबा अ 1984 ओ जे जों थाङै जे साइन मा खायलायका बा मानखा जों आबनि बागै जे 1967 नि सिमि जिनि जारा दफाना हामजागनाय रक जे सभा खाइ फेमानि विशेष भावे टिउजिएस नेतृत्वे तिनि जों सालबो पालायनानै नांगिया हायनि बागै जों तिनि विशेष भावे अ सालो बरंनो जों मुइतो खायै बरक जे दफानि बागै आसक साकथारै जोंनो अ एडिसि कायसेबां ग्लां थांगा तिनि आबन बागै जों बरंनो तिनि मुइतो मा खायो ते बंनि आदर्श दफानि बागै जे साकथारमुं तिनि जों बुसकांगो जोंनो कायसे सेब्रि ग्लांखा अ सस्तो तबसिल एरिया प्लस सिनि किचा हातारनि सिनि तित्रा सारंनो तिजों अ एरिया ते किचा एरिया नो नाहारै ग्रेटर तिप्रालेन खायनानि बसुंनो तिनि सेब खाय ग्लांखा ओंखाय तिनि जों ते कायसा जबाबो सस्तो तबसिल मानखा तामकै सिनि इमां आफु वाल सुंमानि आबो तिप्रा सारं रखा कबस मानि आबो ताबुं नांसुलिया आबो जों तिप्रा सारंनि इमां नो आबनो सि जों तिनि विशेष भावे मुइतो खायना नांगो तिनि जों मुइतो मा खायो विशेष भावे दैथांगा रतिमोहन जमातिया ताकबो समाचरण त्रिपुरा थैथांगा रवीन्द्र देबबर्मा थैथांगा अमिय कुमार देबबर्मा थैथांगा आबो हाय नगेन्द्र जमातिया थैथांगा ताकबो गोथां दंनाय रं बिसिंगो हरिनाथ देबबर्मा दंगो राव कुमारी आं दंगो विजय रांखल सार दंगो आफाहाय इभेन ताबुक जुनियर रं बिसिंगो चिन एडिसिन चेयारमैन सं दंगो आफाहाय गोबांमा ताकबो दंखो तिनि बरक जुदि आजराव साकथारै तिब्रासार कमर सिनाय कमा सिनाय हिनै बरक चाकरी बाकरी खायावै चाकरी याका इ बाक्सा तिनि